गोनांबो होननानै बुंजागोन आरो खाफाल गाज्रिबो होननानै बुंजासिगोन। जोङो दिनैनि नैबे जोबथा हाबाफारि हिसाबै बिलिफां आयदायावहाय हारिमु बिलिफां आयदायाव बलिउडनि सिंगार मनालि ठाकुरखौ जों लेंनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा हरखाब गारांनि एसे समयसा जानायनि थाखाय जोंनि नैबे माने पारफरमेन्सखौ होनो हायै अबस्थायाव थानायखाय बिथाङा बे प्रग्रामखौ केनसेल खालामनाय जादों। 64थि बोसोरसालिया जथुमा बर' साहित्य सभा थुनलाइ आफादनि सानब्रैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारिफोरजों दिनै फैयै फैयै जोबथा हाबाफारिमोन गेवलां मेल। बे गेवलां मेला मोनसे जारिमिन जाबाय। बे जारिमिना अराय बर'नि जारिमिनाव नेरसोन महरै थांनानै थागोन होननानै जों आसा फारिनाय थादों। जे थांनाय नैबे सान मोनब्रै 9, 10, 11, 12 बे हाबाफारिया बर' थुनलाइनि जेरैबादि थांखि बिथांखिनि गेजेरजों हाबाफारिफोर लाफुंदोंमोन आरो बे हाबाफारिफ्रावहाय माखासे आयदाफोरखौ लोब्बा लाखिनानै मावफुंनाय जादोंमोन। दा बेफोराव जोंनि बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैनानै सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरि बिबानगिरि जोंनि नैबे भारतनि सिङावनो थानाय रायजोफोरनि आरो लोगोसे आसामाव जोंनि नैबे बिटिसिनि गासैबो रायजो राजा बेहाय बाहागो लाफैनानै ओरैबायदि मेहेरगोनां खालामफैबाय। जोङो डिमाकुसि बासिनो आरो लोगोसे दैमु नोगोरनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा कौटि कौटि जों साबायखर आरो खुलुमनाय बावहरबाय। जे माब्लाबाबो जों नुफेराखैमोन आरो सानफेराखैमोन जे नैबे दैमु नोगोर फेरलेबसे दखरसेल' माने गामि एबा जायगायाव फैनानै एफा गेदेर माहारिनि आफादा बोसोरसालिया जथुमा जागोन आरो बोसोरसालिया जथुमानि गेजेरजोंनो माखासे बर' माहारिनि जेंनाफोर, राव थुनलाइनि जेंनाफोर, हारिमुनि जेंनाफोर आरो लोगोसे जोंनि फैबाय थानाय समफ्राव जोङो माहारि हिसाबै जोंनि समस्याफोरखौ बोरैहाय मोगा मोगि जानो थाखाय माखासे हाबाफारिफोरखौ लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज होनो हाबाय जे फैबाय थानाय समफ्रावहाय जोङो ज' ज'यै बयबो खौसेयैनो खामानि मावलांगोन आरो जोंनि नैबे बिमानि गुबै राव, आंगो राव बर' राव बेखौ मुलुगाव बिश्वनि दरबाराव फेहेरनो थाखाय, फैलावनो थाखाय, गुवार खालामनो थाखाय जों बयबो साखाफारा जानानै आरोबाव जों राफानो बा बोलो गोरा जानो जों खाबु मोनबावबाय। दा बेखायनो बर' थुनलाइनि बिबानगिरि आफादगिरिजों लोगो लानानै जेसेबांखिनि बिबानगिरि दैदेनगिरिफोर दं, जिल्लानि आरो गुदि थुनलाइ आफादनि जेसेबांखिनि बिबानगिरि दैदेनगिरि दं आरो लोगोसे बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनाय माहारिनि सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना आरो लोगो आफादफोरनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो निस्सय बे थुनलाइ सिबिनायाव, हारिमु सिबिनायाव बेबादिनो फैबाय थानाय समफ्रावहाय निस्सय हेफाजाब होगोन बेखौ आसा थिनाय थाबाय। आरो आं दहायनो बुंखानाय जादों जोंहा मोनसे जारिमिन जाबाय। बाहाय जोंहा जेरैबायदि सिमां नुदोंमोन जों मावफुंजोबनो हायाखैब्लाबो मोनसे गेदेर जों जारिमिन सोरजिनो हाबाय। बे जारिमिन सोरजिनाया अराय जेनेरेसननि थाखाय, फैबाय थानाय समनि थाखाय निस्सय थुलुंगा मोनसे माने दिथा जानानै थागोन होननानै जों साननानै लायो। दा जोबथारनायाव नैबे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों पर्टेल चेनेलानो जा, टिभि मिडियानो जा, प्रिन्ट मिडियानो जा, जेसेबांखिनि माने जोंनि दुलाराय मुलुगाव मोनसे मेसेज होनो हानाय बे बिजोंजों नोंथांमोननि हेफाजाबजोंबो आरोबाव फैबाय थानाय समाव जों थुनलाइ सिबिनो थाखाय खाबु मोनगोन। निस्सय गोजोन्थों। दहायनो आं बुंखाबाय मुलुगनाङैनो जोंनि माहारिया गोसारजोबनो हायाखैमोनब्लाबो नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों जों मोनसे मेसेज होनो हादों जे दाब दाब हादोरनिफ्राय एमबिसि फैनानै आरो दाब दाब हादोरनि थान्दै महरै दैदेनगिरि बिबानगिरि आरो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोननि बाहागो लाफैनायजों नैबे हाबाफारिया मेहेरगोनां जादों आरो लोगोसे बेनो जोंनि थुलुंगा जानानै थागोन। दहायनो बुंखाबाय जे बियो मोनसे गेदेर जारिमिन जाबाय होननानै। जे बिथांमोननि फैनाया जोंनि मोनसे थुलुंगा जे एमबिसिया मा खामानि मावो आरो बिथांमोनजों हादोरा बोरैहाय दैदेनजायो, हादोरनि माने सुबुंफ्रा बोरैहाय दैदेनजायो, दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगा बा दाबसे हादोरनिफ्राय गुबुन दाबसे हादोरजों सोमोन्दो लाखिलायनानै मोनसे हादोरा बोरै सोलियो बेफोरखौ माने जोंखौ मेसेज होनो थाखाय बिथांमोना जिहेतु जोंनि नैबे आफादाव फैनानै
सुबुरुन होलांदों थुलुंगा होलांदों बेयो दुगाथावना बाथ्रा दा बेखायनो जोंनि जेनेरेसनफ्रा निस्सय बिनिफ्राय इन्सपिरेसन मोन्दों मटिभेसन मोन्दों आरो फैबाय थानाय समफ्रावहाय बे स्पिरिटजोंनो निस्सय हारिमुखौ फेहेरनायजों लोगोसेनो थुनलाइखौ फेहेरनो थाखाय जोंनि रावखौ फेहेरनो थाखाय आरो जोंनि आद्रा जानाय माखासे थुनलाइनि हाबाफारि बा रावनि हाबाफारि समयसाफोर बेफोरखौ फोजोबस्रांनो निस्सय गोरलै जायो जोबथा हाबाफारि हिसाबै जोंहाथ' जुरिजेननायनिफ्रायनो हारिमु आयदाखौ जों बानजायदों हारिमु बानजाय आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि जानानै 6 अक्ट'निफ्राय दिनैसिम जोबथा हाबाफारि जोंहा दङ हारिमु बिलिफां आयदा बे हारिमु बिलिफां आयदायावहाय जोंहा लेंहरजानाय हांख्रायजानाय आलासि खनगिरि बिथांमोना दङ आरो बायदिसिना दिन्थिफुंनाय रिंगु दामसा बिथांमोनाबो दङ बिथांमोना दायो हारिमु बिलिफां जानाय जुरिजेननायनिफ्राय बिथांमोना गाव गावनि पारफरमेन्सखौ होगोन नाथाय खाफाल गोनांबो होननानै बुंजागोन आरो खाफाल गाज्रिबो होननानै बुंजासिगोन जोङो दिनैनि नैबे जोबथा हाबाफारि हिसाबै बिलिफां आयदायावहाय हारिमु बिलिफां आयदायाव बलिउडनि सिंगार मनालि ठाकुरखौ जों लेंनाय जादोंमोन नाथाय बिथाङा हरखाब गारांनि एसे समयसा जानायनि थाखाय जोंनि नैबे माने पारफरमेन्सखौ होनो हायै अबस्थायाव थानायखाय बिथाङा बे प्रग्रामखौ केन्सेल खालामनाय जादों अब्लाबो जोङो रायजो राजानो बेबादि मेसेजखौ होनाय जाथ'वाखैब्लाबो जिहेतु बलिउडजोंनो सोमोन्दो थानाय सासे गायिका जों लिंनानै लाबोखानाय जादों नेपाल हादोरनि मिलनियार बिथाङा फैगोन आरो बिथांजों लोगोसे जोंहा देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी आब' बिथाङाबो नैबेवहाय बिथांनि मिलौदो गारांजों मेथाइ खनफैगोन आरो बिथांमोनजों लोगोसेयैनो जोंनि लकेलनि माखासे रिंगु दामसा आरो लोगोसे सिंगार्सफोर मोजां मोजां माने उन जोलै माने सिंगार्स बिथांमोना पारफरमेन्स होगोन दा बेखायनो बसाथिनाय थाबाय नैबे हारिमु बिलिफां आयदायाबो दिनै जोबथा हाबाफारि हिसाबै मेहेरगोनां हाबाफारि जागोन होननानै बसाथिदों